जोबोद दुखुनांथावना जोंहा मानिजाथाव बसन्त कुमार गस्वामी बिथाङा जोबोद दुखुनांथाव मोनसे बाथ्रा बुंदों रायजो राजा नोंथांमोन। मिसिं बर' असमिया नङा अखमिया नङा ब्रह्मपुत्र भेलि सर सापरियाव थानाय बै माइन'रिटिफोरासो माने अखमियानो रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोंनि बर' मिसिं कार्बि माने ट्राइबेलफोरखौ जनजाथिफोरखौ लासिं सिं खालामनाय जादों, निन्दा खालामनाय जादों। बेबायदि बेयो जोबोद दुखुनांथावना आरोना। रायजो राजा नोंथांमोन मानोना दा बिथाङा जे ब्रह्मपुत्र भेलि सर सापरियाव थानाय माइन'रिटिफोरासो जुदि अखमियाब्ला बर' कार्बि मिसिं जुदि बे ट्राइबेलफोरा जुदि अखमिया नङाब्ला थ' बे मिसिं कार्बि बर'फ्रा मा दा फिननाय बे बर' कार्बि मिसिं जनजाथिफोरा मा नंमारगौ बिथाङा थारैनो फिननाय होनांगौ। आरो बिथाङा माने बिथांनि बुंनाया माने एकदम बेस गैया, माने गनायथावना लाजाथावना नङा आरोना, खोनासंथावना नङा आरोना माने। आरो गोबां मानसिफ्रानो बिथांखौ दा गोबां बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों, खोनानो मोनदों। खोब दुखुनांना बिथांनि जि बाथ्रा बुंनाया माने लाजाथाव नङा आरोना। गोरोबलायनानै थानायखौ, गोरोबलायनाय अनलायनानै थानायखौ माने बिभाजन खालामनाय नङा होमबा, डिसक्रिमिनेसन फाराग खालामनायसो जादों रायजो राजा नङा होमबा, फाराग खालामनायसो जादों माने बिथांनि बायदिब्ला। थ' बिनिखायनो बेयो माने ओंथि गैया, बेयाव जेबो ओंथि गैया मोनदांदों। नाथाय बिथाङा बेबायदि बुंनायनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायनो सानदों, मा ओंथि फोरमायनो सानदों नङा होमबा, दा बेखौ बिथाङा बुंनाया मोजां आरोना। थ' बियो जोबोद दुखुनांथावना जादों। थ' गोबां माने आसामनि सिङाव थानाय गोबां मानसिफ्रानो नङा होमबा, दा बिथांनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो जोङो मोनथियो, दा बिथाङा मोनथियासै जे आसामाव अखमिया सोरखौ बुङो, असमिया सोरखौ बुङो, जे बिथाङा जे मोनथिया। आसामाव थानाय बिभिन्न माने गोबां जनगुस्थिखौ लानानै जे असमिया जादों, अखमिया जादों, असमिया जादों, थ' बिथाङा मिथियैया बुजियै मोनैया बेबायदि बुंनाया खोब दुखुनांथावना जाबाय आरो ना रायजो राजा नोंथांमोन। जियानो हक बे समाव जेंनायानो जेंना, जोंनि माने आसामाव माने ट्राइबेलफोरा गोबां अलखदानो अलखद नङा होमबा, गोबां माने जेंनायानो जोबा ट्राइबेलफोरनाव माने जोंनि बर' नङा होमबा, बि टि सि आवनो जा आसामावनो जा नङा होमबा, जेंनायानो जोबा आरोना। दा जेंनाजों मोगा मोगि जानांसिगोन नङा होमबा, जों बयबो जेंनाजों मोगा मोगि जानांगोन, जेंनाखौ समाधान खालामनो नाजानांसिगोन नङा होमबा। बे समाव बावैसो सिगां नोंथांमोना खोनागासिनो नङा होमबा, जोंना मानगोनां दावराव देखेब बिथाङाबो मेम'रेन्डाम होगासिनो दं। जोंनि बि टि सि नि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनोबो मेम'रेन्डाम होदों, आसाम सोरखारनोबो मेम'रेन्डाम होदों। माने जाय जायगायाव इनक्रसमेन्ट ना, जायफोरा आनआइडेन्टिफाइ मानसिफोरा जोंनि जे नामा सिखना जोहोलाव नेसनेल जिथुनाखि पार्क नङा होमबा, रिजार्भ,
बे रिजार्भआव गोबां आनआइडेन्टिफाइ मानसिफोरा नङा होमबा बेयाव बेदखल खालामबाय। बे आयेनै माने इनक्रसमेन्ट इलिगेलि इनक्रसमेन्ट जाना दं। जाय आसाम सरकारा बाय'डाइभारसिटिनि थाखाय जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय बाय'डाइभारसिटि प्रिजार्भ आरो प्रटेकसन खालामनो थाखाय नोंथांमोना मोनथिगौ गासै 8था नेसनेल माने रिजार्भ मा होनो बेखौ नेसनेल रिजार्भ बावैसो रिसेन्टलि नैबे जादों जोंहा सिखना जोहोलाव नङा होमबा सिखना जोहोलाव नेसनेल जिथुनाखि पार्क बेखौ 2019 मायथाइयाव खालामनाय जादों नङा होमबा जोंनि बर'नि बिर जोहोलाव सासे माने सिखना जोहोलाव नङा होमबा सिखना जोहोलावनि मुङाव बेखौ मुं दोननाय जादों नेसनेल पार्क जायखौ जोंनो नेसनेल पार्क बेबादि रिजार्भा नङा होमबा बेबायदि पार्कआ माने जोबोद दरखारि माने जायखौ बाय'डाइभारसिटि जेरै बिफां लाइफां गैयाब्ला नङा होमबा जिब जुनार मानसियाबो जुनारावनो गोलैयो नङा होमबा जिब जिबियावनो गोलैयो जायहा जिउ दङ नङा होमबा बे जिब जिबिया थांनानै थानांगौब्ला जोंनो बिफां-लाइफां गैयैनि थाखायनो नङा होमबा अखा हानाया खम जाबाय रानस्राव गोरान बा अखा हायैया खम जाबाय खम जाबाय नङा होमबा बोथोरा रानस्राव जाबाय जिथुनाखि दैनि लेभेल बियो माने गाहायाव थांबाय थिग बेबायदि गोबां जेंना प्रब्लेमा जायो आरो बे बिफां लाइफां जिथुनाखि नेसनेल जिथुनाखि पार्क नङा होमबा रिजार्भ बे रिजार्भफोरखौ प्रटेकसन बेखौ प्रिजार्भ खालामनाया बेयाव खुनु माने धर्म निरपेक्ता माने जाथि बासि मोनफ्रोमबो हारियानो बिबान दं आरोना बेफोरखौ रैखा खालाम दा समासो फोरमायसिगोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा बेखौ बबेबा आफादा बुंबाबो नङा होमबा धरना होबाबोथ' बियो जानाय नङा नङा होमबा दा सरकारा मावनांगोन बि टि सि गभारनमेन्ट दं प्लास आरो जोंहा बिजेपि गभारनमेन्ट आसाम सरकार दं जायखिजाया बेखौ बिथांमोना डिसिसन लागोन नङा होमबा इनिसियेटिभ लागोन बेखौ माने मा खालामनाय जायो दा होस्रांनो थाखाय एभेकसन खालामनो थाखायथ' मेम'रेन्डामखौ होगासिनो दं दा समा फोरमायगोन नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना दा बे समाव जोंहा आसामाव गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया जोंहा जेनाखि नेसनेल पार्क रिजार्भ माने सरकारा दोननाय प्रिजार्भ खालामनो दोननाय खालामबाय थादों नङा होमबा मा बेखौथ' माखासे मोनथियो माखासे बेफोरनो जादों माने काजिरंगा नेसनेल पार्क बेखौ 1974आव बेखौ डिक्लेयार खालामनाय जादों मनास नेसनेल पार्क 1990 नामेरि नेसनेल पार्क डिब्रु सायख' नेसनेल पार्क अरां नेसनेल पार्क दिहिं पाटकाय नेसनेल पार्क रायमना नेसनेल पार्क सिखना जोहोलाव नेसनेल पार्क माने बियो थांनाय 2025 मायथाइयाव बेखौ फोसावनाय जादों सिखना जोहोलाव नेसनेल पार्क थ' बेयाव जोङो मोनथियो जोंनि वारियर
दावहारु 1866 आरो 68 मायथाइयाव मोनसे माने मामोन बियो भुटान आरो ब्रिटिशफोरनि गेजेराव मोनसे दावहा जादोंमोन आरोना। थ' बियो बै समाव माने सिखना जोहोलावा गोबां माने दावहा नांदोंमोन नङा होमबा। मा खुंग्रि मोनलाय बेयो आलायखुंग्रि दैसानि दैयाव थै गोजा जालांलायनाया नोंथांमोना फरायनानै मोनदों नङा होमबा। दा बिथांनि मुङावनो दोननाय जादों आरोना। ओमफ्राय स्पेसियेलि बेयाव जोङो बांसिन मा मोनो बेबायदि नेसनेल पार्कफोराव जेरै गल्डेन लेंगुर जुनार माने मुंदांखा आरोना बेफोर रिजार्भ माने गल्डेन लेंगुर आरो नोंथांमोना मोनथिगोन मनास रिभार बे मनास रिभार फरेस्ट गेजेरजों मा मा दैमाया दं आरोना। थ' बेखौ मोनथिना लानाया मोजां माने सरलपारा बे दैमाया बोहैलांदों आरो बे मनास रिजार्भ माबानि गेजेरजों फरेस्टनि गेजेरजों हाग्राबारिनि गेजेरजों सरालभाङा दैमाया बोहैलांदों। सामुख नोंथांमोना खोनादों समुख दैमा आरो चम्पाबति दैमाया बोहैलांदों नङा होमबा। आरो बे भुर दैमाया बोहैलांदों। ओमफ्राय मा होनदों लुपानि दैमा आरो दलपानि बेफोर दैमाफ्रा बे जिथुनाखि सिखना जोहोलाव मनास माने मनास जाय जे फरेस्ट बेयाव माने मनास रिभार माखासे दैसाफोर दं आरो बे दैसानि मुंखौ नोंथांमोननो खोन्थाबाय आरो। दा बे समाव जोङो मा सावरायगोन दा जोंनि लाइफआव रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनि गेजेराव जोङो मालाबा समाजखान्थिखौबो जोङो नायनो गोनां जायो। बर'नि समाजखान्थिफ्रा माबायदि सोलिनानै दं नङा होमबा। गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावबो गोबां समयसाफ्रा नुजाबाय थायो गेजेर गेजेर आरो गोबां मानसिया हमजाबाय थायो आरो बेबायदि माने जेरै माखासे इनसिडेन्ट नङा होमबा जाथाय जानानै हमजायो आरो बे समाव हमनायनि उनाव माने जों बेखौ नुनो मोनगासिनो दं बे साननैसो माने ओरैबायदि खालामो मानसिफोरा माने डाइरेक्ट माने फेस माने भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाआव होनायखौ जों नुनो मोनो आरोना। सेंग्रा सिख्लाफोरा माने बेबादि माने सेंग्रा सिख्ला हमजायोब्ला हमनानै मोनोब्ला बैसोर मानसिफोरखौ मा खालायो डाइरेक्ट भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाआव होनायखौ जों नुनो मोनो आरो। फारसेथिंनिफ्राय बुङो नोंसिनि थाखायनो गामिनि मान थांबाय समाजनि मान थांबाय बायदि बायदि बुङो आरोना। थ' बिनिख्रुइ बांसिन ससियेल मिडियायाव होनाया बांसिन मानहानि जानायखौ जों नुनो मोनदों आरोना। थ' बेनिखायनो गिबि खेब जायफोर बे लाइमोन बैसोआव बेबायदि हमजादोंब्ला एक्सिडेन्ट जादोंब्ला होमब्ला बिसोरखौ माने निमाहा होनांगौ फार्स्ट टाइमनि थाखाय निमाहा होनांगौ आरो निमाहा होनानै सुद्रायनो थाखाय बिसोरखौ सम होनांगौ आरो। माने बे ससियेल मिडिया साफाय हगारनाय हमनो मोनबानो हगारनाय बेखौ बन्द' खालामनाया मोजां आरोना। आं साजेसन होबाय बेखौ जायफोर आंनि लाइफआव दा नायगासिनो दं आरोना आं बिथांमोननिसिम साजेसन होबाय जाहाथे राजखान्थिखौबो जोङो नायनांगोन जाहाथे गाज्रिया जोंनिफ्राय माने आउट जाया बांसिन माने जि मुवाया ससियेल मिडियायाव आउट जाया मानोना नैफोरबादि जाहाथे जिथु एन्टि ससियेल समाज बेरेखा खामानि ससियेल मिडियायाव लिक आउट जाया आरो मोजाङा बांसिन फैनांगौ आरो मटिभेसन जायो माने लाइमोनफोराबो बेफोरखौ मटिभ जायो मटिभेसन जायो इनकारेज मोनो थुलुंगा मोनो जाहाथे जिउआव बिथांमोनाबो बेफोरजोंनो माने आवगायनो आरो बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायबाय। थ' दिनै लाइफखौ बारा गोलाव खालामनो सानाखै
दान्दिसे जा आंनि गोसोआव जा माखासे पइन्टफोरखौ आं मोनबाय बेखौ नोंथांमोननो सेयार खालामबाय। थ' दिनैनि बे मोनाबिलिनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो गोजोन्थों। जै जाथों जै बर' हारि। थेंक इउ।